खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङावनो दङ गिबि मन्थ्रिया 2022 मायथाइयाव आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि खोथा होदों आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि हादोरसाया 2022 आव आयेन बेरेखायै बांलादेशी हाबफैग्राफोरखौ बोखारनायनि खामानिखौ गोख्रों खालामगोन बिथाङा बुङो दि सरकारा फोरमान बिलाइ गैयालासे आसामाव थानाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों आरो सोलिबाय थानाय राहा लागोन चिफ मिनिस्टार बिथाङा बुङो दि रैखाथि एजेन्सिफोरा बावैसो हादोरनाङारि सिमा बारनानै सा-18 आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौ दैथायहरफिनदों बिथाङा बेबायदि खामानिफोरा समबादियै सोलिबाय थागोन होनना बुंबावो शर्मा बिथाङा बुङो दि सरकारा आयेन बेरेखायै हाबफैनाय आयदानि सायाव गोख्रों आरो गोरोबथायारि राहा लागोन बिथाङा बुंबावो दि हादोरनि सिमा आरो सिनायथिखौ रैखाथि होनाया गोनांथि जानानै दं बे बिबुंथिखौ सिमा रैखाथि आरो हादोरसायाव आयेन बेरेखायै हाबनायनि सायाव बांबोनाय जिंगानि गेजेराव फैदों नैथि खौराङाव दङ मरिगाव पुलिसआ गोदान बोसोरनि सानाव 52 खावनाय फनफोरखौ बिगोमाफोरनो गथायफिनो मरिगाव पुलिसआ गोदान बोसोरनि गिबि सानखालिनो 52 खावनाय आरो गोमानाय मबाइल फनफोरखौ हरफिननानै गोबां सुबुंफोरखौ गोजोनग्लायनाय होदों थांनाय बोसोराव पुलिसआ अजद होनायनि उनाव केरेला आरो मेघालयजों लोगोसे हादोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे फनफोरखौ बोखांनो हादों 1 जानुवारि खालि बोखांनो हानाय फनफोरखौ मावख'आरि महरै पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट मावख'आव बिसोरनि गुबै बिगोमाफोरनो हरफिनदों बे हाबाफारिखौ गाहाय पुलिस सुपारिन्टेन्डेन्टआ दैदेनदोंमोन जेराव मोन 9 जायगानि पुलिस थानानि मावख'गिरिफोरा बाहागो लादों जायफोर सुबुंफोरा जानबुंफोरखौ मोनफिनदोंमोन बिथांमोनहा गोजोनग्लायनाय फोरमायदों आरो पुलिसफोरखौ बिसोरनि नाजानायनि थाखाय साबायखर बावो गोबां सुबुंफोरा बुंदों दि बोसोरनि गिबि सानाव गावसोरनि फनफोरखौ मोनफिननाया बे फोरबोखौ आरो जुनिया खालामदों थामथि खौराङाव दङ दावबायनाया रायमना माहारियारि पार्कआव बडलेन्डआव गोजोन आरो जौगाथाय लाबोयो बडलेन्डआव दावबायथाया गोख्रैयै जौगागासिनो आरो दावबायारिफोरनि बे बांनायखौ ओनसोलाव गोजोन आरो दावगानायनि मोनसे नेरसोन महरै नुनो मोनो रायमना माहारियारि हाग्रामायाव जायगानि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन हादोरसा आरो गुबुन हादोरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौ लाफानानै दावबायारिफोरनि अनजिमाया थाद'नाय गैयै बांबोगासिनो दं मोनसे समाव उदखारिफोरजों नाख्रेबजानाय भारत भुटान सिमानि खाथिनि अरन ओनसोला दा गावनि सोमखोर अरन दैमा दैसाफोर आरो आगोमा हाग्रानि जिब जुनार जेरै गल्डेन लांगुर आरो जोमै गोनां लख्राफोरनि थाखाय मिथिंगा मोजां मोनग्राफोरखौ गोसो बोनो हमदों दावबायनाया सरासनस्रा जिउ खुंनाय साख्रिनि खाबुफोर सोरजिनाय आरो ओनसोलाव जौगानायखौ बांहोनायाव मदद होदों मावख'आरिफोरा बुङो दि दावबायारिफोरनि बांनाया मोनसे मिजिंथिनाय इसारा दि दावबायनाया बडलेन्डआव गोजोन आरो रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनो हागोन ब्रैथि खौराङाव दङ थांखुनि सायाव गोजौ एक्साइज डिउटि पान मसालायाव 1 फेब्रुवारिनिफ्राय गोदान टेक्स बाहायगोन भारत सरकारा फोसावदों दि 1 फेब्रुवारि 2022 निफ्राय थांखु दिहुनथायफोरनि सायाव गोजौ एक्साइज डिउटि आरो पान मसालानि सायाव गोदान सावस्रि आरो हादोरारि रैखाथि सेस बानायनाय जागोन बेयो बे फाब मुवाफोरनि सायाव लानाय दानि जीएसटी सुफुंथाय सेसखौ सोलायगोन गोदान खाजोना नेमखान्थि बादियै पान मसाला सिगारेट आरो थांखु दिहुनजानाय मुवाफोरनि सायाव 40% जीएसटी होनाय जागोन आरो बिरिया 18% जीएसटी थागोन जीएसटीनि अनगायैबो थांखु दिहुनथायफोराव उफ्रा एक्साइज खाजोना लानाय जागोन आरो पान मसालाखौ गोदान सावस्रि सिकिउरिटि सेस होनाय जागोन रांखान्थि बिफाना थांखु आरो गुटखा बानायग्रा दिहुनगिरिफोरनिफ्राय खाजोना बुथुमनो थाखाय गोदानसिन गाइडलाइनफोरखौबो फोसावदों बे सोलायनाया 2025 मायथाइनि दिसेम्बर दानाव पार्लियामेन्टआ गोदान सेस आरो एक्साइज डिउटि बिलफोरखौ गनायथि होनायनि उनाव फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो बेजों लोगोसे नोंथाङा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय गोजोन्थों